आङो रायमना प्राइमारिनि एडभाइजार ओमफ्राय जोङो दायो दहायहाय मिटिं दङ बैयाव अनजलि मेडाम फैदोंमोन बे जों ज' थांदों जलायस्रियाव ज' थांनानै फैनायाव दा फैफिननायाव जोंखौहाय अन्थाइ खुबैदों गारियाव बेसेबा गिदिर अन्थाइ खुबैदों ओमफ्राय ड्राइभारनाव नाङोबा ड्राइभाराथ' थैखागौमोन जों खुनुरुखुमसो बारग'बोबाय आरो बे लामा खोमसिनिफ्राय बिराद खस्थ' मोनदों ओमफ्राय ग्लास बिदिनो खस्थ' मोनदों मानसिफोरा बेखौनो जों बिराद दुखु मोनदों एथ' सान्थियै दिन सोलिबोनायाव दिनैहाय मानो बिदि खुबैलायनाय बुलायलायनाय गावजों गाव बिदा फंबाय बिदि जालायखो पार्टियाबो जोंना बर'जों बर'आनो होनजायो गासैबो दिनै मानो अननाय गोसो गैयै बिदि जाखो जोंनि बर' हारिया जों बेखौ जों आइजोफोरा दुखु मोनदों आरो बे मोनसे समनि गेजेराव सफैखानाय बिदिनो इलेक्सना बिदिनो मोनसे खेलाफोर बायदि जेरै दिनैहाय जों देरहागोन एबा सोरबा देरहागोन मोनसे खेलाफोर बायदिसो बेहाय जों ज' बिदिनो बादायलायबाय थाखागोन अराय सम नाथाय बिदि गाज्रि जानो नाङा बेखौ जोङो दुखु मोनदों आरो जों दिनै प्रमद बर' सरकारनिसिम जों दाबि खालायदों दिनैहाय मानो बिदि बिटिसि सुक्ति जानानै दिनै मानो खुबैलायनाय बिदि गावजों गाव दिनै प्रमद सारा सान्थि सुक्ति लाबोगोन होनदोंमोन दिनै मानो असान्थि लाबोखो दिनै बेबायदि जानो मोना ना परिबर्तन सरकार होननानै बुंदोंमोन दिनै सारा दिनै मानो असान्थि सरकार लाबोखो सारालाय बेबायदि जानो नाङा दिनै गारिया हनै बायजोब्बाय हनै ग्लास हानाय फोथायाब्ला ड्राइभारनो बुंलाबायजोबदों थैगौमोन होनबाथ' आखायाबो बुजिजोब्बाय बियो गारि गुरा सालायनानै जायो प्रमद बर'आ होनदोंमोन खुनु बिदि जानो मोना होनदोंमोन दिनै मानो असान्थियाव फैदों सान्थि सक्ति लाबोगोन आं नाम होनदोंमोन दिनै मानो असान्थि जाखो दिनै बयबो पलिटिकेल जानानै बयबो हक दं सोर जेव होगोन इलेक्सना बे गावबागाव गोसोनि गावबागाव उद्देश्य बयहाबो गावबागाव मोन्थाय दं दिनै मानो फारागथि जलायसिनिफ्राय फैनानै मिथियाव दिनै बे दंगाव बेबायदि जानो मोनखो प्रमद बर'आ दायथ' लानांगोन बेखौ जेनेबा बेबायदि दाजाथों इयुनाव मोजाङै मोजां जेनेबा भटखौ बयबो गावबागाव आखाइ मोनसेनि भटखौ गावबागाव गुरुत्थ' होगोन बेखौ अननानै प्रमद सारा मा खालामनांगौ समाधान खालामनांगौ जाहाथे बेबायदि दाजाथों जाहाथे इयुनाव बेबायदि दाजाथों बेखौ हमनानै जोंनो होयो जाया बेबायदि खामानिखौ मावदों बेखौ हमनानै होयो जोंनो सान्थि नांगौ जोंनो सान्थि नांगौ इलेक्सना जोंनो असान्थिखौ जों लुबैया गोख्रोङै बेखौ हमनानै होनांगौ सारा अननानै बिपिएफनि मिटिंआव थांदोंमोन आंनि गारिखौ रिजार्भ लांदोंमोन ओमफ्राय आङो बे लामाजों थांखादों आङो आदिबासि रडजोंहाय आरो मिटिं जोबनानै गुरैना फैफिननायावहाय सोरबा दुथांफोरा आंखौनो टारगेट लाना फैदोंमोन नाथाय आङो फैनायावहाय एसे गुसु मोननायखायनो मोनासोनायखायनो ग्लास फांनानै फैनायाव ग्लासाव नांदों नोंखौ मानि थाखाय टारगेट लादों जेन'बा आंथ' मिथिया आंथ' जेनेरेल मानसि गारि सालायग्रा सोरबा बिपिएफनि जायामानो सोरबा बिजेपिनि मिटिं जायामानो सोरबा इउपिपिनि मिटिं जायामानो आं जेरावबो थाङो नाथाय बेबादि मानो खालामखो आंखौ मिथिया आरो मानसिखौ नुदों खुबैग्राखौ आङो एसेल' नुग्रोदों सानै दंमोन मानसिफोरा माजों खारलांखो आङो बिसोरखौ नुहुरस्लाबाखिसै ओमफ्राय दा আপনি এই গাড়ীত আছিল নেকি মই গাড়ীত আছিলো আমালোকে জলাশিৰিৰ প্ৰগ্ৰামত গৈছিলো এতিয়া অহাৰ সময়ত মানে দৰগাঁও গাঁও ফিলেদি আমি আহি আছিলো ঘৰত মানে তো গাড়ীত মই আছিলো মানে হঠাৎকৈ ইমান ডাঙৰ পাথৰ মাৰি মানে গিলাচখন ভাঙি গৈছে গিলাচখন যদি নাথাকিলে ড্ৰাইভাৰকতো আজি মাৰ্ডাৰহে হলে হয় আচ্ছা তেতিয়া কিমান ডাঙৰ সমস্যা হলে আমাৰ এই অঞ্চলটো এটার কারণে এইটো আমাক মানে অতি সোনকালে আমাক সিদ্ধান্ত লব লাগিব আমার যে প্রশাসন আছে সিহঁতে তদন্ত করে ওলাবই লাগবে এইটো কেস দিয়া হয়েছে নাকি কেস দিয়া তো হওয়া নাই তারপরে মানে জাননী দিয়া হয়েছে মানে আচ্ছা পুলিশ আহিছে চাইছে কি কৈছে পুলিশে কৈছে এইটো আমালোকে তদন্ত কৰি আছে বুলি কৈছে আচ্ছা আপনি বিপিএফৰ মানুহ হয় মই তো বিপিএফৰ মানুহ মই रायमना प्राइमारी মই প্রেসিডেন্ট হিসাবে মই কাম কৰি আছো बे घटना जाबाय जों जाबाय रायमना प्राइमारी बिपिएफ कमिटिनि आरो आङो व्यक्तिगत रायमना बिपिएफ प्राइमारिनि सेक्रेटारि दा जोंहा दिनै मोनसे प्रग्राम दङमोन जलायस्रि होननाय जायगायाव बेहाय जोंनि डक्टर अनजालि दैमारि बिथांमोना फैदों जोंनि
रबिराम सारमोन अन्त्रिसं समितिनि एमएलए दा गोबां आलासिफ्रा जोंनि बेयाव फैनायखाय जोंनिफ्रायबो बिथांमोननि कयेकथा बाथ्रा फोरोंनायफोरखौ बुंनायफोरखौ खोनासंनो होनानै जोङो जोंनि रायमना प्राइमारिनिफ्राय मथा-मथि जोङो गासै बिदिनो 15-20थासो गारि लानानै थांदों जोंनिफ्राय बे ट'ट'खौ लायोब्ला 30थासो गारि थांदों आरोखि माखासे ट'ट'आ सिगाङाव फैदों आरो नैबे गारिया जोंनो नैबेबादि खुमब्रा गारि जों जायखौ होनो बे गारिया 7थासो दङमोन बे 7थासो गारिया जेब्ला मिटिं जोबनानै जोङो बेलासि फैबाय थादों अब्ला फैबाय थाफुनाय समावहाय दलगाव होननाय मोनसे जायगायाव खोमसिनि सुजुग लानानै दाबसे जायगायाव एखे लामा सेरनिफ्राय बेबायदि खालामबाय जोंनि गारियाव गाखोना थानाय मानसिफोरखौ जे डाइरेक्ट अन्थाइजों मानसिखौ एखे ग्लासाव खुइदों माने ग्लासाव खुइना बेबायदि खुइदों मानसिखौ डाइरेक्ट टार्गेट खालामनानै नाथाकारियाव खुइनानै माने ड्राइभारखौ खुइनानै माने गारिखौ बेलथाय होनानै मानसिफोरखौ नस्थ' खालामनायनि मोनसे टार्गेट आरोखि हा बे टार्गेट बायदि बिथांमोना मावबाय मावनानै गारियाव डाइरेक्ट अन्थाइया नांबाय नांनानै ग्लासा बायजोबनानै ड्राइभारनाव नांबाय आरो नैबे बिथाङा खाथियाव जिरायदोंमोन जोंनिया बे बिथाङा खाथियाव जिरायना बिथांमोन नांनानै बिनि मबाइल टबाइल नांनानै अन्थाइया दा गारि सिङाव दङ दा बे बेलायाव जोङो बेखौनो बुंगोन जोंनि बे भारतबर्षआ मोनसे गणतन्त्र देश दा जोंहा इलेक्सननि पारपासैनो जोङो मोनसे मिटिंआव थांदोंमोन इलेक्सननि सोमोन्दै जों सोरनो माबायदि भट होनांगौ होनाङा बेफोरखौ सोलोंहैनो थाखाय दा बेयावनो जोंखौ फैबाय थानाय समाव बेबायदि खामानिखौ मावबाय दा जोङो बेखौनो बुंगोन आरोखि जेन'बा जोङो दा रावखौबो बुंनो थाङा जोंनि गेजेराव बेबायदि एना एनिया जाहाथे जाया जोङो इलेक्सननि थाखाय सोलोंनायाव जोंखौबो उदाङै जाहाथे मावनो होयो उदाङै जाहाथे जोंखौबो इलेक्सन थुनो होयो जोंनि बे गणतन्त्र देश हिसाबै जोंहा जों जायखौ मोजां मोनो जों जायखौ हामजायो बेक्तिगत हामजानाय मानसिनोथ' जोङो भटखौ होनो हानांगोन ना बे हिसाबै जों जायखौ सापर्ट खालामो जों बेनो होखागोन बिथांमोना बेयाव सोरखौबा माने बेबायदि इसेबां जरजबस्ति खालामनानै आक्रमण खालामलायनायनि बेबस्थाखौ जुदि लायोबा जोङो बेखौ निन्दा खालामगोन मानो होनना बुङोब्ला प्रमद बर'आ जोंनो जेब्ला 2020नि 27 जानुवारियाव जेब्ला एकर्ड खालामदों अब्ला जोंनि बे बिटिआरखौ गोजोन सान्थि जायगा जाबाय सान्थिनि जोङो मोनसे सक्ति खालामबाय होननानै बुंदों दा बे हिसाबै जोंनो बे बिटिआर ओनसोलाव सान्थिखौ नांगौ आरो बेनिखायनो जोङो दा डिमान्ड खालामगोन बिटिआर सक्ति जाखांनायनि उनाव सान्थि एकर्ड जाखांनायनि उनावबो जुदि जोङो बेबायदि उदाङै लामा सामाजों जुदि बेरायनो हाया सोरखौबा अन्थाइजों खुबैनाय सोरखौबा बहाबा बिदि खालामनाय मोना गुना बेबायदि जाथायफोरनिफ्राय जाहाथे दानि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद